नै बेखौ नायनानै लादो नै। जौ संनाय दिन्थिफुंनाय। बेयो जाहैबाय दिन्थिफुंगिरि गामि जौ संनाय दिन्थिफुंनाय आरोखि ना। बर'फ्रा गोदो गोदायनिफ्राय जौखौहाय माबोरै सङोमोन मायोमोन बिनि सोमोन्दै दा आबैमोनाव एसे सोंगोन। नैबेहाय दंखायो, नै आबैया जोंनो खोन्थागोन। ओमफ्राय बियो संग्राय। आदसा, ओमफ्राय नैबेयो? एमाव दानाय। ओमफ्राय नैबे? एमाव दानाय। आदसा, नङा, नैबेखौ सोंदां, खुरि। एमावखौ फबनानै दोनदों हासिब गोथार। बेखौ हासिब गोथारजों। बिदिखौ खोबोबा मा जायो? अ हाद्रि नाङि। हाद्रि नाङि बिदि आरो। औ। बे जाहैबाय बियो एमाव। दाउनि मोखां। सोर सोर सिनाया सिनायनानै लाखानै। ओमफ्राय नैबेयो? एमावनि एमावनि। मुलि। बेखौथ' हा मोनसे नै। एमावखौ बानायनो थाखाय मा मा मुलि नांगौ। जेनेबा? औ, बेनो नैथिं नायफैदो नै। जेनेबा ना नोंसोर एसे खोन्थादो दे जेनेबा। बेजों लोगोसेनो जों खिथालांसै। फैदो, ओरैनो जों खिथालांसै। दे। एमावखौ दानो थाखाय जोंनो नांगौ सिगाङावनो माइरं। माइरं। माइरं बायनानै नांगौ लादो ना? नै। माइरं। बिनि उनाव एमाव मुलिफ्रा जाहैबाय नैबे। बेखौ मा होनो? दंफां राखेब। दंफां राखेब नै। दंफां राखेब। नै। आदसा, ओमफ्राय? ओमफ्राय नैबे जाहैबाय मोखोना बिलाइ। नैबे जाहैबाय खान्थाल बिलाइ। खान्थाल बिलाइ। नैबे जाहैबाय थालिर बिलाइ। थालिर बिलाइ। नैबे जाहैबाय आनारस बिलाइ। आनारस बिलाइ। आरो नैबे जाहैबाय आगास्रा नै नाम दङ। आगस्ताया बेनो ना? औ, नै सा लिरदों नामा। नैबे जाहैबाय एमावनि मोखां। मोखां। एमावनि मोखां। माने? बेखौ होदेरनांगौ जाहैबाय बे एमाव गोरा। बेखौ जमा खालामनानै। एमावनि मोखां माने? एमाव गोरा थारमाने। बेखौ जमा खालामनानै जोङो जेब्लानाखि उवालाव देबाय नै, उवालाव देनानै बेखौ दैजों लागायबाय, लागायनानै नै बेबायदि फिथर दाबाय। ओमफ्राय बेखौ नैबे बेजों लगायदेरनांगौ। सुनानै नै बिनि सायाव होबाय। गोरा जानायनि थारमाने ना? औ, एमावआव होमबासो बियो एमावनि महर मोनगोन। बेखौ मानिफ्राय बानायो? बे फुराना एमाव। ए, फुराना एमाव माने सिगाङाव फुरानाखौ होदेरनांगौ। होदेरनांगौ आरो ना? बेखौ एसे सायाव फोनदेरनानै होनांगौ। बेथ' जाहैबाय गायहेन ना? बेजों देयो जाहैबाय ना? गायहेनाबो माइरं। मोननै महरनि नामा ना एखेयानो? अनेक थायो, जेन'बा गिदिर फिसाबो थाबाय। गायहेन गिदिर, गायहेन फिसा। मानसिनि जखाखौ नायनानै देबाय गावबा गाव ना? बे जाहैबाय लावथाय। लावथाय बियो। लावथाय। नैबे जौ बिदैखौ जेलानाखि जोङो थौ गिदिरफ्राव सोनानै दोनगोन, अब्ला बेखौबो बेजों खावगोन आरो नैबे जान्था गिदिरखौ सोमनानै बेजों दोनो। खावगोन ना? बे बुस्थुआ लावआनोखा ना? औ, लाव। ओमफ्राय बे बुस्थुआ बे सिस्टेमै बोरै बिदि जानाय जेनेबा? बेहा आलदा रोखोमनिखा, बेबायदि थाइखायो बियो। बेबायदि थाइखायो। आदसा, दिनैसो नुफेरबाय नै, लावथाय बानायग्रा लावा आलादाखा आरो ना? आलदाखा, औ। थारमाने बेखौ ओरै खावबाय आरो बेखौ थौआव दै माबा जौआव सोमना दोनबाय ना, बेखौ ओरैहाय बेजों ओरै खावबाय आरो बेयाव बिदैया फैबोबाय। फैबाय, बिदि होबाय आरो। बिराद इन्टारेस्टिं, नायनानै ला नै लावथायनि महरखौ। नैबे जाहैबाय माइब्रानि जौ बिदै। फिनाय। फिनाय। बियो 3 मासनि, ओमफ्राय नैबे 1 मासनि, ओमफ्राय नैबे संनानै सप्तासेनि उनाव नै नायनो हागोन, बेयाव अफ्रि दं। ओमफ्राय बेखौ दै होनानै बेजों ओरै बलायनानै। बे जानथा? औ, बे जानथा। ना खख्ला? ए, खख्ला। खख्ला नैबे जानथा। जानथाया आलदा, खख्लाया आलदा आरो ना? नै बे जानथा नै। खख्लाया एसे फिसासिन नामा? बे फिसायाव सोग्रा। एसे जंस्लेब आरोना बेहा। बियो थौ गिदिर एबा मालदां गिदिरफ्राव सोग्रा आरो नै बेयो। ओमफ्राय बिनिफ्राय नै बे बिदैया नैबे। ओमफ्राय बिनिफ्राय जेलानाखि बेखौ दिहुनखांबाय, होमबा बेखौ दै सोमनानै जोङो मावबाय हनै। बिदैया मावनायथिं। औ, नायहैनो हागोन खाथियाव थांनानै। सिगाङावनो थौ गिदिराव जोङो अफ्रिखौ दोनबाय, बिनिफ्राय जोङो दोस्राव गिदिर फिसा होबाय। बे सानि दोस्रावखौ दोस्राव गिदिर होनो। आरो बेयाव सिङाव मोनसे सिङाव फिसा दं प्लेट बायदि। प्लेट बायदि, बेखौ दोस्राव फिसा होनबाय। बे प्लेट बायदिखौ दोस्राव फिसा होनो। होनबाय, औ। बे बाहेरायाव गैया नामा? बाहेरायाव दङ। दे लां। नै नायदो, बेनो दोस्राव फिसाया। दोस्राव फिसानि महरा बेबायदिनो। माने जोङो बै जौखौ खाङोबा बे दोस्राव फिसाखौनो दोननो होननानै जोङो। जेलानाखि अफ्रिया गोदौगोन, होनबा ओरै खफ'आ दावखोबोगोन, ओमफ्राय दावखोनानै नैबे थौनि खिबुआव सौदावफैगोन। सौदावनानै। ओमफ्राय बेयाव दै दंखायो नालाय, बियो सौदावनानै गोलैलांफिनबा नैबे जमा दोस्राव जाबाय। फिसायाव जमा जाबाय। ओमफ्राय। सिङाव सोयो आरो ना दोस्राव गिदिर। औ, बेखौ दोस्राव गिदिर सिङाव सोयो। ओमफ्राय बेनो जाहैबाय नैबे जेखौ जों आबगारि होनो। आबगारि जौ गोरान ना? बे नैबाव थाग्राया मावनाया बे मावनाय जौआ नैबे गोरानानो आरो ना। बेनो, औ बाव थाग्राया नैबे आबगारि नङाबा जौ गोरान आरो। बेसे बेसे लायो बेखौ दा मादै ओरैनो बथलसेयाव बेसे बेसे लायो बेखौ दा? बेखौथ' फानामोन माने अ। बेखौ जोंनि कालसार हिसाबै जोंखौ दिन्थिनो थिननायखाय जों बेखौ औ दिन्थिनाय जादों औ। बिदैया बिनिफ्राय जायोना ओरै देखायलाय। बेखौ जोङो संबाय, संनानै गुसु संग्रायाव एरननानै गुसु खालामबाय। खालामबाय। बिनिफ्राय एमाव फोनबाय, ओमफ्राय हरनैनि उनाव जों बेखौ बै थौ गिदिराव सोगोन। बिनि माबाखौसो अफ्रिखौसो बेयाव बैयाव गोरान हिसाबै मावगोन औ। मावनाय जायो। बैयाव मावहैगोन। जौ गिसि मावखांनानै बिनि माबा गोसाय अफ्रिखौ अफ्रिखौ गोरान महरै मावनाय जायो। गोरान महरै मावहैगोन। ओमफ्राय बेखौ बे खादाव ओंखाम एरखावनो थाखाय ना? ओंखाम नङा। जुमायखौ एरखावनांगौ। जुमाय जाबाय। औ, जुमाय संनायाव एरखावनाय। औ। जुमाय होनना। गारहा दै लानांगौ। बे जाहैबाय बथल। जौ आजावो। बेखिनियानोसै आरो। गोजोननाय थाबाय मादैमोननिसिम आबैमोननिसिम जोंनि गेजेराव जौ संनायनि आदब खायदाफोरखौ खोन्थानायनि थाखाय माखासे आइजें आइलाफोरखौ बेखिनियानो आरोना।